Office TWF Solitary Foundation Remoti meeting chini meeting o tini tongo chini TWF Central Committee President chini Madam Munha chini bisingo tongo chini chairperson chini Madam Pabitra Tomatia chini bisingo tongo preparatory committee ni khorokni ku convener Sopna Tidiang te Ati Jomatia chini treasurer tongo te ojaga joto district ni te central ni payment of finance chini TWF ni khajan bukuk tongo jotonan hambai te first of all bokrok bomai chini Maharajana dalai khulum ya paro tami hingai bini chaitok mumbai bini nahar mumbai tini chen third foundation de object khajan thangai tongo so ojaga o ani as a convener obono request kene through media chini joto division bari rokni je 44 ta division tomani block ojaga ni joto bari rokno ojaga o phai manja phainen bari pabo jago tamni bari himale chen centrally ojaga meeting khaileye chen obono division halaika rebuskan 6 tarik belekena defeating man aro chen observe khaine thangai tongo third foundation de chini thai ke nuai khomleng nuai auditorium hall khomlengo ngai কোনো ব্লক কোনো ডিস্ট্রিক্ট আলাদাভাবে তাক খাইতো নিচে মিটিংনি ডিসিশন নিজা যেহেতু চিনি মহারাজা হয় না ও জায়গা ফাইনাল হয়ে কনসেন্ট যা সো চিনি পার্টিনি যত অকরা যারা CWC তংনাই CAC তংনাই নিয়া খাবা চিনি পার্টিনি যত MLA MDC EMs जोंबरमो जतनो आ जागा इनभाइट खाइतोमो ओमफ्राय आं आसा खालायो चिनि प्रग्राम बेलेखेनो जालतमो खाइ बेलेखेनो काहामके जोङो प्रग्राम न खालामनाय ओमफ्राय आबुनि बागै जे तिनि अर नरक मिडिया नि फैनाय नरम बेलेखेनो हामबाय चिनि अ मेटार नर कभारेज होनानै बागै नरम पाइपले हामबाय मायाफोराव ओमफ्राय आ दिनि जे प्रग्राम आबो चिनि गोबां मा चिनि कालचारेल प्रग्राम ग एक्टिभिटीज दङ दंनाय ओमफ्राय जों जास्ट वान सुलाय दङ चिनि बोरै दङ बिसिङाव जारा मुतुनारे जानाय अबाय सामख्लाय थांनाय अबारावनो बाहायनो जों आदिनो फेलिसिटेसन लायलाय मानो आबहावायाव चिनि वान सुमान बिसिङाव दङ के बेबाक नरमै डिटेल्स आबो चिनि प्रेसिडेंट इनिते ब्रीफ खायनाय सो आं चिनि प्रेसिडेंटआव रिक्वेस्ट खायनाय चिनि मेटार नति 6 तारिख जून चिनि थर्ड फाउंडेशन देनति whatever briefly नरमनि साइट होनानै आंबो साल total dari ini salo ini bobat rana pelmanya karo tai ini orang cengkres ni kajian sini TWF ni advisory board ni chairperson sini borong ganang Madam Pabitra Tomatia tongo sinoro tongo sini secretary buku Budulakshmi Deporma Preparatory Committee ni convener Bukuk Kita Deporma joint convener Bukuk Ati Jomatia ba Bukuk Sopna Tidiang tai sini advisory committee ni Bukuk Momata Botongo tai jok to Bukuk Song tongbayo borok jok to na sini TWF ni samu kontrak jok song tai ani media tapuk song borok no belai एक तारिख में सालो संभाया करो चुंतिनी नरकनो मा रिंगमानी कारण हुदा अवश्य चिनी बुबात्रा जोंनो तिप्रामो थानी कायसा विंग्स बुरै गेदे TWF त्रिपुरा वुमेन्स फेडारेशन होनो कायसा संगठन खायरिगा ओ संगठन खायमानी दिसिक्ताम पुंनाय बस्तां 6 तारिख जून 2024 आज 6 तारिख जून जों TWF सेंट्रल कमिटी मीटिंग खालायो जों गासै डिसिजन नाजाखा ताकलायनि फाउंडेशन दे जों सारा त्रिपुरा राज्योआव खालायो प्रत्येक ब्लॉक एबा डिस्ट्रिक्टआव खालायो जों ताकलायो सेंट्रलनि बाबे मुलुंगो जों नय ऑडिटर नय फलनगनो जों ओ प्रोग्राम नो जों खालायसिनाय नै वान सुप्लायखा आबनो न सारा त्रिपुरा राज्योनि 12टा डिस्ट्रिक्ट चिनि गोजान डिस्ट्रिक्ट दंमोन चिनि बुकुसं
44টা ব্লক কমিটি দंमानि बोसां चिनि बुखुबसं नरक जतननो media ni prote norok kobok jawo norok je khaimansa चिनि 6 तारिख जून no 11টা ni somoyo sing meeting start खालामनाय चिनि बानासि साजाखनाय aboni sekangno norok sapani ni bagi kumulonggo nuayu norok no kobok jawo tai taklayo चिनि agine haino चिनि abobagra जोंनो संजावै रिनाय PWF नै बुं हारि रिनाय जोंनो संगठन संजावै रिनाय जों बोबाग्रा दंनाय जोंबो जों फाउन्डेसन देव ता जोंनि जत्त बरंगना मन्त्रि कताल दं खरकनि MLS दं जोंनि ताई EM CM MDC चेयरमैन जोंनि बरंगना पार्टीनि प्रेसिडेंट किप्रामथन जोंनि मेन पक्षनिफ्राय CWC CSC बरफनि जत्त आदमसन दंबायनो चिनि जारा फ्रंटल ऑर्गेनाइजेशन जोंहा हाय PWF बाहायनो चिनि दङ YPF TCF चिनि आरो दङ TISF बरफनो बसं इनभाइट खालायनाय बरफखौ फाय मा खालायनाय चिनि प्रोग्रामबो ताय ताकलायनि प्रोग्राम जों गलायथायनो चिनि जे मानसा जों नायथो कलेक्ट खालामो ओमफ्राय जों सायथ'लाय दङ आबो जों सेन्ट्रेल कमिटि सिनि नायथो खालामनो हिमाबाय इया नरक पाल जत्त डिस्ट्रिक्टनि जत्त ब्लकनि बुकुब जंखायै जोंनो अ प्रग्रामनो मोजां दिनानै नांगौ ताय जों आसायमानि साल' बो बाहायखौ दंथ' चिनि बुकुब जं ताम ताम खालायलांखा चिनि बुकुब जं ताम ताम खालायमान जों नुखुंगो जेमन जों सामं खायमाने हायनो चिनि राजनैतिक नि नुखुंगो बाहायनो जों बुबाग्रानो लगिरिनानि थांमानि नुखुंगो जों बेलायनो साक्सेसफुल दङ जों PWF आबो अ साक्सेस नि बुथाय जों 3 बोसोर थाइदा मानखा 3 बोसोर जों PWF नि बुथाय थाइदा मानखा जों बुबाग्रा जों आबोनि बागै जों बेलायनो प्राउड फिल खायो जों PWF दाम माले MLA खरकनि मानजा जों PWF नि जों चिनि MDC प्लस EM खरक जामानजा PWF नि आबोनि बागैनो जों ताकलायनि चिनि फाउन्डेसन देव चिनि बुकुब सं रोजाबना गोरों दं रोजाबना सुइना गोरों दं पट ब्लक पट मा गोरों दं ताकलानि गोरों दं बुथाय गोरों बुमुल गोरों दं अबाहाय गोबां मोजां जानि टेलेन्ट बुरैतो तै वारकनि वामु वानानि गोरों दं बरफनो आं गयले जों बाय गोरोंदि जों नरकनो चिकन सापानो नरकनि रिंमानि न जों दा बेखवारना बागै या बायरिनानि बागै जों PWF सेन्ट्रेल कमिटिबो जों रेडि दंनाय आबोनि बागै खाजानि बुकुबसं आं जत्तनो नकबो नरक मिडियानि बिसिंतिकै अ चिनि प्रेस मिट खायमानो निकमानि लगे लगेनो 6 तारिख नरक रेडि दंदि नरक 6 तारिख चिनि हुमुलुं एडिसिनि हेडक्वार्टर हुमुलुंगो नआयो फादि जत्त संबाय बाक्सा चिनि बिसिकताम कामानि PWF बेलाय खेनो बिसिकताम सक्सेस इंगानि साक्षात प्राउड खायो दाय बुबा आ प्राउड जोंनो खायरिनो हेबे चिनि बुबा आबोनि बागै नरक जत्त बुकुब जोंबाय बाक्सानो के बजानजानि ब्लग खालाया फाउन्डेसन दे के बजानजानि डिस्ट्रिक्ट फाउन्डेसन दे खालाया जों पालखाय ताकलायनि बिसिबो जों आगो जोंनि खुमुलुंगनो जों एडिसिनि जोंनि खुंथाय बारानि हेडक्वार्टारावनो जों खालायलायनाय हिनो वार्कशपलायखे नरगो जोंबाय बाक्सा पालखाय खालायनानि बागै फायनानि बागै आं नकबो ताय कैसे कबो मुहकाय जत्त बुकुब संनो नरक फायनानि सिगां जानि जानि आमचायो इयाखाबा जानि ब्लक कमिटि एलाकारो नंनि पार्टी अफिस दङ आरो खामकानो चिनि TWF नि बान इयाखाबा ब्रेक नोटिस आवै नरक चिनि प्रोग्राम बो फायगोन नानि बागै आं नकबो कारण चिनि फ्लेट चिनि सिनेमो जों TWF नि सिंजामा आबो चिनि फ्लेट कारण जोंनो बुबाग्रा सिनेमो गोबां मारिखा तामरिखा एमनकि राइटिं पैड बेस कान्नानि माला गरी होइते गोबां मासिनो रिखा जे नरक कायसा संगठन गाहाम संगठन गुबुयै सामखायनाय नि बुबाग्रा जोंनो मारि चिन्नो रिमानि न जों 1 नम्बर चिनि सिनेमा हिबे चिनि बाना ओ बाना तलावो
chini tek tola wo chungcho to TW khane ro chung bana no tisawe bana no borom bugu norok khane di chini program bo abono ani koimu job tono no 6 tarik June pogyawo chung chini bisik tam kamani salno chung kahang khlai palai ne ni an job to bu chung no khabai thei pogok jam Pandawa sab mandana te o pandana rugui boma hai sambutang ya nai ba yasak zakha o pandawa ang to sai na tangka chini main hidati pramatan CWC Central Working Committee CAC Central Advisory Committee aro ti pramatan plus TW Advisory Committee tong frontal organization ni joto chini okra rok tong chini president rok tong bai ne tai frontal organization pramatan ni satta tong utai pura podo tono no chung inda ne tai bisas khai jehetu chin bori rok ni program chung aro chin bori rok no guru to dine mukuk chong ni no chung talent ko nai tai chin bubagra to tong nai no bubagra si chin chief guest nga chin party president abo CWC to khota CWC nga to khota chin